So hello guys, खुलुमबाय बेखौबो दिनै आं जोबोद एक्साइटेड मानोना दिनै बर'नि जाखांफुनाय हिर' सुपारस्टार सोरां नार्जारिनि मोनसे गोदान भिडिअ ओंखारदों जेबि बडवुड इउटुब चेनेलाव। दा बे भिडिअखौ आं आगोलनो रिलिज जायैनि सिगांनो एक्साइटेड खामोन, जोबोद एक्साइटेडमोन मानोना बिथाङा गावनि इन्स्टाग्राम आइडियाव आरो फेसबुकफोरावनो आपडेट होखादोंमोन भिडिअ बानायदों होननानै। ओमफ्राय बेयावनो आङो जोबोद एक्साइटेड जाखादोंमोन, हांखुर जादोंमोन नायनो थाखाय। ओमफ्राय दा फाइनालि बियो रिलिज जाबाय। रिलिज जानानै आङो 2 घन्टासोनि उनावसो गम मोन्दों। ओमफ्राय आं दा लोगो लोगो रियाक्सन खालामनो नागिरदों। आं दा बे भिडिअआ माबायदि बेखौ नुथ'वाखै, दा नायनाय फार्स्टनो रियाक्सनबो खालामलांसै। बेनिखायनो आं दा बे भिडिअखौ नायनोसै आरोना, माबायदि नायनोसै। आं जोबोद एक्साइटेड खादै मानोना आंनि वान अफ दा फेभरेट एक्टर अफ बड'स। ओमफ्राय नायनोसै भिडिअखौ माबायदि जादों। थारैनो आं जोबोद मोजां मोनो बे हिर'खौ, बेनिखायनो जोबोद एक्साइटेडखा। सिंगारा जाहैबाय लैथोमा नामामोनलै, लैथोमा खोनादों आरो जनालि। वाव, खानायखौ बोजाबाय थाबा गानजाबाय आंनिफ्राय। वाव, बरिया। गुड हाउसआव बानायदों नामा? बिबार बायदि, जिहुल बसुमतारी, डाइरेक्टेड बाय जिहुल बसुमतारी। बिबार बादि समायना महरा इनसामखा मारथ'। लैथोमा रनालिनो सिंगारा, ओमफ्राय सोरांजो लैथोमा। बिबार बादि समायना महरा समायनायानो इथियाबो आब्रा सिखिरि जाना बाहायनोसो गोसो जासै होगोना सना नों बाहोनो बिबार बादि सोलेरा बिबार बादि नोंनि सोलेरा बिबार बादि नोंनि समायना महरा। स्नेप एडिट खालामदों, कालारखौ बेलेग खालामना होदों एडिटआव। बबेनि जायगा बायो? दुंथायनाय बिबारब्लाबो सना नों हानाय नङा हमथानो आब्रा सिखिरिखौ बियोदि नोंनि अराय फागोना बियोदि नोंनि अराय जावलिया नाजावदोल' जे नों आंनि गोथार अननायखौ बोजबदोल' जे नों आंनि गोथार अननायखौ होगोन रजे आं नोंनो गोरबो बुंजासे अननाय होगोन रजे आं नोंनो गोरबो बुंजासे अननाय। बाय दा वे सल'खौ आं आगोल खोनाखांबायमोन, आगोलनि माने सल'आ एसे दोन जाबाय, माने आगोल दिहुनखांनाय। ओमफ्राय दा भिडिअ बानायबाय बिसोरो बायनानै दोनदों सल'खौ। आजां गाजां साजायनाय नोंनि लाइमोन देहाया रिजि रिजि हाथायनि मिनिखायनो मिनिना साजायनाय नोंनि लाइमोन देहाया रिजि रिजि हाथायनि मिनिखायनो मिनिनाय जाखांफैयो रजे
समायना महराव आब्ला सिखिरि जाना बाहैनोसो गोसो जासै हागोना सावना नों बाहोनो बिबार बादिनै सोलेराव बिबार बादिनै सोलेराव बिबार बादिनै Wow. Actress नामखौ खेबसे नायबावनो र' आङो मा नाममोन एक्ट्रेस नामा रुजु दैमारि स' गाइस भिडिअ जोब्बाय जोबोरैनो सुइट रमान्टिक मिउजिक भिडिअ जोबोद गोदै जादों बे मेथाइआ सल'आ गोदोनो ओंखारनाय आं मार मोजां मोनोमोन बे मेथाइखौ ओमफ्राय दा इखौ आं खोनाफिननो मोननानै आरो लोगोसे मिउजिक भिडिअ बानायनायजों जोबोद मोजां मोनदों ओमफ्राय आरो हिर'खौथ' मा बुंबावनो हिर'आथ' एक्सप्रेसनावथ' बरियाखा ओमफ्राय एक्ट्रेसखौ आङो बेयावसो नुजेनदों दा बेबो मोजां मावदों दा बेयाव एक्सपिरियेन्सफोरखौ मोजां भिडिअआ अभारअल मोजां जादों आरो आं साला समबार एग्जाम दङ आंहा अब्लाबो आङो बेखौ एक्साइटेड जादों नायनो ओमफ्राय दा आङो रिएक्सन बानायदों मानोना आं जोबोद एक्साइटेड सोरांखौ आं जोबोद माने बाख्नायदों आरो जेनेबा इनि एक्सपिरियेन्सफोरखौ मोजां मोनो आं बेनिखायनो आङो जोबोद एक्साइटेड जानानै बे भिडिअखौ रिएक्सन खालामबाय आरो जेनेबा एग्जाम दंब्लाबो फरायथ'वाखै नोंथांमोना माबायदि मोनखौ कमेन्टआव होबानो जाबाय आरो अन्नानै आं चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक होदो ओमफ्राय नोंथांमोना जुदि बे जोबजासे नायदोंमोनब्ला आंनि भिडिअखौ सोर सोरां नार्जारी एक्टरखौ मोजां मोनो नोंथांमोना कमेन्ट होबानो जाबाय बुंहरबानो जाबाय आंबो मोजां मोनो होननानै जुदि मोजां मोनोब्ला बिग फेनबा अब्ला थेंक इउ दिनैनि थाखाय